लोगोफोर मोनसे भिडिअ लाबोलायबाय नै आदैमोना। लोगोफ्रा नायलांदो भिडिअखौ बोरै मोजां ना गाज्रि। बे भिडिअआनो जाबाय वाट्सएपनि। जाय जाय लोगोफ्रा वाट्सएप सालायो माने बेखौ नायलाबानो जाबाय। नै आं वाट्सएपाव थांनोसै। वाट्सएपाव थांनानै बै गोजौनि सेटिंआ नैयाव थुदो, माबा थ्रि डटआव बेयाव थुनानै गाहायनि सेटिंआव थुदो। गाहायनि सेटिंआव थुनानै बेनिफ्राय नैबे लक नुदोंना, बे लकआव थुदो। थुनानै आं मोनसे खोथा बुंगोन आरोना लोगोफोरनो, नैबे माने जाय माने अनलाइन थाबाय थायोना, बे अनलाइनखौ माने लोगोफ्रा माने अफलाइन नुगोन आरोना। नों माने अनलाइन थाबाय थाबाबो लोगोफ्रा माने नोंखौ माने अफलाइन नुगोन। माने नैबेखौ माने अफ खालामना लानांगौ माने, होमबाना माने लोगोफ्रा माने नोंखौ मिथिनाय नङा, माने नों अनलाइनाव दङ बा नोंनि गार्लफ्रेन्डफोरा माने नोंखौ हमनो हानाय नङा आरोना, जाहाथे माने नों अनलाइनाव दं होननानै। बेखौ नैबे गोजौनिया बेयाव थुदो, बेयाव थुनानै नैबेखौ गाहायाव थुदो, बेखौबो गाहायाव थुदो। जाबाय। बेनिफ्राय बेक खालामदो, बेक खालामदो। बेनिफ्राय नोंखौ नोंनि गार्लफ्रेन्ड जा बा बयफ्रेन्ड जा बा नोंनि लोगोफोर जा, माने बिसोरो माने नोंखौ हमनो हाला आरोना नोङो माने अनलाइनाव दङ होननानै। थ' लोगोफोर भिडिअ दिनैना बेसेबांनो जोब्बायमोन, बेसेबांनोमोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामना हो, गाज्रि मोनोबा कमेन्टआव हरबानो जाबाय।